हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गामिनि आइजोफोर गोसो गुदुं गावनि मेंनायखौ दोनथ'नायब्लाबो खामानि मावदों बिथांमोना माने साथाम साब्रै साबा बिदि माने लोगो जालायनानै आबाद मावदों आरोना बे आबादा जाहैबाय मा आबाद गियार अइल गोबां मानसिफोरानो फोदों आरोना बिसोरबो ओमफ्राय दा फोदों दा फोनानै माने मोनबाय नालाय दा दानबाय हानानै दा मेचिनजों माने मारा होदों आरो मारा होनो जोबोद बाख्नायथाव खामानि बेफोरो बेबायदि मावोब्लाथ' गोबाङानो मावनो गोसो जागोन आरो बयबो माने बेफोरबायदि मावनायखौ नुयोब्ला बाख्नायगोन आरोना बाख्नायथाव खामानि बेफोरो दा मेचिनजों नागासिनो दङ नैबे भिडिअखौ नायलांबानो मारै नादों नुलांबाय थागोन लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम Morning, you biết nước morning. Ra vậy lấy.